फ्रि जादों लोगोफ्रा मैया फैदोंमोन ना बिसोरो दसे सिगाङावसो न'आव थांबाय आरो बिसोरो हरसे थानानै हरसे थाबाय मैया ओंखायनो बिसोर फैनायखाय जोङो नोंथांमोननि सिगाङाव फैनो हायाखिसै लोगोफ्राबो फैबाय मोजां नांबाय इन्जय खालामबाय आरो लोगो फैबाथ' बिथिं केमेराजोंबो बेस्थ' थाबाय थानो हायाना दा बिसोरखौबो सम होनांगौ नांगौबाबो जों लोगो मोननाय almost 6 months जादोंमोन 5 months जादों जानुवारि स्टार्टिंआव बिसिनाव थांदोंमोन ना जानुवारियाव जों सारे 5 मास जादों आरो नै आं भिन्दिफोरखौबो हाखांबाय दा दोनहैनोसै गाबोन फुंनि थाखायसो नालाय बेफोरो फार्स्टआवनो सुना लाखादों नङाबा बिज्ला ओंखारोना भिन्दिया ओंखायनो सिगाङावनो गथा हाना लायैनि सिगांनो सुना लाखादों दा बेखौ दोनहैनोसै फुरिसो दं अमाजों सबाय दहाय संनाया लोगोफोरखौ जाहोनो थाखाय मा खालामदों मैयानिफ्राय जोङो एडिट खालामनो टाइम मोनाखैमोन ना मैया बेस्थ' जाना थाबाय मैया एडिटिं खालामनो थालांबाय बेनिफ्राय दिनैबो थालांदोंमोन बेनिफ्राय दा खालामबाय थादों आरो उपाय गैयाना लोगोफोरजोंबोथ' थानांगोन ना दिल्लीयावथ' जोंना बारा लोगोफोर गैया आलासिबो बारा गैया बेनिखायनो जि साननैसो दोङो बिसोरजोंनो मोजाङै थायो आरो बिसोरनाव थांबाबो जोङो साननै थायालासेनो फैखाया हरनै जों शुक्रबार थांबाथाय बेहाथ' हासबेन्डआथ' शुक्रबार अफिस थागोन सनिबार देवबार थाखाया शुक्रबार थाङो जोङो मोना शुक्रबार थाबाय हरसे सनिबारथ' सानसे आरो हरसे थाबाय ओमफ्राय रबिबारबो सानसे थानानै मोनासो जों फैयो बिसोरबो दासो सिखारदोंमोन थानानै उन्दुबाय दाफोरा मेंदोंना मैयाबो पुरा माने मा होनो लेट जादों उन्दुनाया 2टा बिदिसोआवसो उन्दुदों खोमा बिसोर फैबाथाय बिदिनो रायलाय इन्जय खालामनानै आरो माने बिसोरनि जि नस्टालजिक जायोना बिसोरो बे कलेज लाइफनि जि खोथाफोरखौ दिहुननानै लायो लानानै रायलायनो एकदम नैबे तुलिखौ बेहायनो बनानै होदोंमोन आरो मैया उन्दुनो थाखाय नैबे फ्ल'रावनो लोगोफोर जोंथ' दिनै माने मोनासो जों ओंखाम जादों नालाय सबायजों अमा पुरा टाइट जाना लाखादों दाबो हजम जायाखै अमाजों सबाय जानाया थेवबाबो उन्दुनानै सिखारनानै जोंथ' साहा लोंबायमोन दाथ' उन्दुनो ओंखाराखै मानो होनबा जों एकदम लेटबो उन्दुदोंना मोना उन्दुनानै लोगोफ्रा थांनायनि उनाव ओमफ्राय 7टासोआव सिखारदों दा साहाथ' लोंखांबायानो थेवबाबो साहा लोंनायनि उनाव दा 10टासो जाबायानो 2 घन्टासो जाबाय दा हजम जायाखै नालाय उदैखौ मा खालामगोन मा खालामाखै जादों ओंखायनो ग्रिन कफिखौनो लोंहैनोसै हजम जागोन खोमा ओंखायनो लोंहैनोसै आरो नै हासबेन्डआ एडिटिंनि लास्ट माबायाव मोनफैदों खोमा नामा एसेबां टाइम दङ आरो लास्ट 5 minutes दङनो बेहा एडिटिं खालामना जोबगोन आरो मोनसे भिडिअ मोना उन्दुबाथाय बेनो दिगदारा हराव उन्दुनो ओंखारखाया नोंथांमोनाथ' जोंनि थाइजौ आसारनि भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ दा नैबेनो थाइजौ आसारा नैबे जोंनि लोगोफ्रा फैदोंमोन ना मैया ओमफ्राय दिनैबो बिसोरो मैया माने पात्ता मोनाखै बिसोरो बारा हराव ओंखाम जानानै दा दिनै बिसोरो नैबे आसारजों जानो होदोंना बिराद गोथाव जादोंनो आरो बिराद मोजां मोनदों मानो होनबा बे माने दखानफोरनि एसे संख्रि गोबाबबो जायो नालाय जों ओंखायनो माने न'आव माने पुरा जखानि होखादों सब बुस्थुफोरखौनो मस्लाफोरखौबो बिराद गोथाव जादों आरो बियो बिराद मोजां जादों होन्दों आरो लोगोफ्रा ओंखायनो बिराद खुसि मोन्दों आरो हासबेन्डजों आंजों मानो होनबा जोंथ' खोन्थादोंमोन नोंथांमोनखौ भिडिअआवनो थाइजौ आसार बानायनायावनो जोङो लाइफनि माने हासबेन्डनिबो आंनि गिबि खेबनि थाइजौ आसार बानायनाय आरो जोंनि लाइफनि आरो फार्स्ट एक्सपिरियेन्स दा फार्स्ट एक्सपिरियेन्स बायदिबा मोजां जादों होनना बुंदों नालाय ओंखायनो बिराद खुसि मोन्दों आरो जों दा 1 yearनिफ्रायनो बे ग्रिन कफिखौ लोंगासिनो नालाय ओंखायनो माने लोङाबा सानसे लोङाबा माने मैया खनसेल' लोंदों खोमा ओमफ्राय दिनै मोनलोङाखै नालाय ओंखायनो बोरैबा मोनबाय थादोंमोन आरो दा ओंखायनो सानबाय जेबोथ' जाखाया उदैयाबो एसे बोरैबा जाना दङ माने हजम जायाखै ओंखायनो कफिखौनो लोंसै होननानै कफि रेडि जाबाय जोब्बाय लोगोफोर दा एक्सपर्ट खालामबाय थादों बेखौ खिन्थु जायफोर खिन्थु लोंफेराखै दे ग्रिन कफिखौ फार्स्ट लोंदों खिन्थु ओरैबायदि माने गाज्रि टेस्ट ना माने खर' गिदिंलायलायो
First time mau moजां मोनखानाय नङा आरो एकदम बोरैबा मोनसे मा होनो मोना मोने केमिकेल बायसा मोनखायो फार्स्ट टाइमाव दा दाजों 1 year जाबाय जेबो फिल खालामा मोनलोङाबा बोरैबासो मोनो दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै जोंनि दिनैनि भ्लगा बेखिनियावनो जोब्बाय होननांगोन आरो दिनैनि थाखाय दिनै टाइमबो बारा मोनलिया ना लोगोफोर फैनायखाय बिसोरजोंबो जों इन्जय खालामबाय आरो नोंथांमोनखौ जोङो लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ बाय बाय गोजोनथों